बेहाय जोङो दहाय गिबियाव जोंनि आफादगिरि बुंनाय बायदि जों प्रथम अबस्थायाव खेराइयामोन जों बिदिनो जग्यजों आरो माखासे फुजारिफोरखौ लानानै बे ओनसोलखौ जोङो फुजिबोबाय थादों 2002निफ्राय बेनिफ्राय थाङै थांनानै नै 3 बोसोर आगोल बेहाय जोङो बे बिथांमोनखौ खेराइ फालिग्राफोरखौ मोनदों दा बिसोरखौ मोननानै दिनै खुङै बोसोरथाम जाबाय बिनि गेजेरावनो जोंहा देग्लाय जोबथा 3 बोसोरनि उनाव जोङो मा डिसिसन लायो बेखौ खुंखांनायनि उनाव जोङो कमिटियाव जिरायनानै सावरायनानै खुंनांगौबा खुंफिननाय लाहार फाहार खालामसै आरो खुंथ'वाब्ला बिदिनो फुजा मेलाजों फुजा होनानै दिनखौ थांहोनोसै बे मन्दिरनि बागै बुंनो गोनाङा बेनो जे जोङो गोबाव समनिफ्रायनो सरखारनि अनसुंथाइ एसे आसा फारिबोदोंमोन बेफ्राव आसा फारिबाबो जोंनि साननाय बायदि जों मोनबोआखै फिसा खननै मोनबाय असम दर्शननि खनसे बेजों न' गंसे फिसा थेलेबलेब लुलायबाय आरो नै दा बिटिआर सरखार थांनाय प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे 2 लाख मोनदों बेजोंबो जों मन्दिरखौ एसे फोसाबबाय नै दानि गोदान सरखारनि जोंनि बिटिसि सरखारनि अननायजों आरो जों मोनबावनो आसा होदों 1.5 लाख मोनगोन दा बेजों माबा मोनसे फिसा मन्दिर फिसा लुबावनो सानदों दा बेखौ कमिटियाव डिसिसन लानानै बै 1.5 लाखनिखौ मावगोन आरो मोनसे आसा होलांदों दिनै बिथांमोननि वार्कारफोर फैनानै बाव गाखोग्रा हाजोआव गाखोग्रा सिरि बेखौ जों इएमजों रायज्लायनानै इमिडियेट मावगोन बे खोथाखौ होलांदों जोंना बे जोंनि सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिराव जोंना मोनसे माबा दंमोन थांखि बा थिरांथा दंमोन जे 3 बोसोरनि थाखाय दा खेराइ फोरबोआ जितु बेयो दिनैनिफ्राय जोङो जोबथ'बाय दा जोङो बे खेराइखौ जोंनि बोथोरनि आबहावा आरो माबा मोनसे अलखद सम जायोब्ला खेराइखौ हयथ' खालामबाय थागोन सम लानानै खिन्थु बेखौ खालामथारनांगौ होननाय खोथा गैया जोंनाव जोंनिया 3 बोसोर मोनसे माबा दंमोन गान्थिखानाय दंमोन दा दिनैहाय बे जोब्बाय दा दिनै गिबि सान जोंनि अन्थाइ बान्दोनि जेनाखि फुजा बे दिनै गिबि सान बे गिबि सानाव दिनै जोंनि थाखानाय 3 बोसोरनि जे खेराइ फुजा बे दिनै जोबनानै थांबाय आरो बाहायथ' नोङो सारा बिटिआरनि मानसिखौनो बुंनांगोन बिजिनिनि दं ओरैहाय क'क्राझारनि दं गसाइगावनि दं मंलाजरा बासबारि ओमफ्राय बे जोंनि एलेखानिबो दं आरो बेहाय भक्तफ्रा गोबांथार जायगानि दङ बिनि बादैबो दङ गोजाननि जायफोरनाखि बिसोरनि धोरोमनि गुरुफोर बिथांमोनहाबो दंफैयो दा बिथांमोनखौ आलासि हिसाबै दङ दा बिसोर दिनै मोनायाव खेराइया जागोन दा बिथांमोननि दैदेननायावनो बे खेराइया जागोन आरो गोदो जों बेखौ खुगा मोनथिबोनाय बादिब्ला जोंनि आबै आबौमोन जोंनो सल'बारि खिथानायाव जों मोनथिनो मोनदों जे बे अन्थाइ बान्दोआ सासे राजानि मोननो दावखा राजा होननाय जों मोनथिनो मोनदों खिथालांदों दा बे दावखा राजाया बेखौ अन्थाइनि बान्दोजों थेनानै ना सायोमोननो दा बेहाय नानि भाग लालायनानै बे दावराव दावसिया जानायाव बे अन्थाइ बान्दोखौ गावनि थुंग्रिजों दानस'दों होननानै बे खुगा सोलिबोनाय सल'बाथायाव जों खोनानो मोनदों आरो बिनि बादैबो बे जोंनि बे मन्दिरनि चारिय'फाले नायनो गोनां अनेकथा अन्थाइनि माबाफोर दं जेरै जों फोथायदों बिमा महामायानि आगान रामकृष्णनि बोरला दङ ओमफ्राय बै समाव बलि होनाय मोनसे जायगा दं आरो नरबलि जायोमोननो बिदि होननानै जों फोथायनाय माने जों मोनथिनो मोनदों आरो दा ओंखायनो जोंनि बे खाथि खालानि 6-7टा गामिया बेखौ फोथायनानै दिनैसिम बे फुजाखौ जोङो होबोबाय थादों आरो बे मन्दिराव फैनोब्ला नोङो महामाया बग्रिबारिनिफ्राय फैनो हागोन आरो प्लास टिपकाइनिफ्राय ओरै सिलभान अन्थाइ बान्दो होनबानो टिपकाइ टु महामाया PWD रडनि मोननै लामा दं बे ओरै लामाजों मा होनो बेखौ सोनाबहा फैबानो बे मन्दिरखौ मोनफैगोन आरो बिसेस करि बाराया जोंनि फुजारिफोरजों जगाजग लाहरनांगौ बाहाय फुजाखौ होफैयो खबर लालायनानै मानो होनोब्ला दासिमबो जोंनि बाहाय थानायनि
सुबेबस्थाया जायाखै बेनिखायनो जोंनि फुजारिफ्रा दिनैसिमबो थानो हानाय बेबस्थाया गैथ'वा ओंखायनो बिथांमोना न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामो दा ओंखायनो सोरबाफोर फुजा होनो गोसोब्ला जगाजग लानानै फैनो हागोन आरो जोङो बेखौ खावलायदों दा मा जायो बिथांमोना खोथा होदों हयथ' लामाखौबो बानायगोन होननानै दा बिथांमोननि कलिगफ्रा बुंदों दा जोंथ' सानो बे मोनसे जारिमिनारि मोनसे मन्दिर बिदि हिसाबै जों आरो खावलायबावगोन जाहाथे जोंनि दानि सरखार बिथांमोना जाहाथे दृष्टि नायनानै नुहुरनानै जाहाथे अनसुंथाइ हरो जों बेखौनो खावलायो आरो